जाय मानसिया बेबायदि एथ'बां गाज्रि खामानि मावनानै होलांदों बेबो गनाय नङा आरोना लोगोफोर। माने एथ' गिदिर गिदिर देरहांफुनाय फुख्रिनि नाखौ बेबायदि मुलि होनानै गालांनाया मोजां जायाखै बेना। दा माने एथ' खस्थ' खालामनानै फिनाय नाखौ बेबायदि दासो मोनजानाय जाजानाय टाइमावहाय बेबायदि खालामनानै होलांनाया बिराद गाज्रि जाबाय बेना। ओरैबायदि नालाय ना मावायाबो बेसेबा बुरजा दंमोन आरो 80 केजिसो जागौमोन आरोना गासै। बेनि गेजेराव बारलिबो दंबावोमोन, बारलिखौ बोखांग्रोनाय जादों। ओमफ्राय नै बेबायदि फुख्रिनि नायानो बेसेबा बुरजा रोदाव रोदाव थैजोब्बाय आरो मासेबो थाखायासै। अयनाय सोरबायदि मानसिया बेबायदि मावनानै होलांनो हाखो, अबे गोसोजों बोरै थानो हादों बेबायदि मावनानै होनानै। आसरित पाप नांगोन दे लोगोफोर, बेबो मानसि